खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बे समाव आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि सायाव लोब्बा थानाय सन्दिपन गार्गनि सायाव मोनसे गिदिर आपडेट होनो आवगायदों। सन्दिपन गार्गखौ जायखिजाया समावनो खानाय जागोन। बे समाव जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि सायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ फास्ट ट्रेकआव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नंगौ, जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय सन्दिपन गार्गखौ जायखिजाया समावनो खानाय जागोन। सिंगापुराव जुबिन गार्गनि रुंसारि जानाय जाथायनि साखिफोरनि गेजेराव सन्दिपन गार्गआबो सासे आरो जुबिन गार्गनि रुंसारि जानाय समावबो सन्दिपन गार्गआबो दंमोन होनना बे समाव खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, शेखर ज्योति गस्वामी आरो अमृत प्रभा महन्तमोनखौ सीआईडीआ एरेस्ट खालामबाय आरो बे समाव सन्दिपन गार्गनियावबो एसआईटीआ गुवारै सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दं आरो सन्दिपन गार्गखौ जेखिजाया समावनो खागोन होनना बे समाव मिथिनो मोनबावनाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला श्यामकानु महन्तनि बिसि अनिता महन्तआबो सिंगापुराव थांदोंमोन। 19 सेप्तेम्बराव जेब्ला जुबिन गार्गआ रुंसारि जादोंमोन अब्ला अनिता महन्तआबो दंमोन होनना बे समाव सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ दासिम आबुङै मिथिनो मोननाय जायाखै। सन्दिपन गार्गखौ जायखिजाया समावनो खानाय जागोन। बे समाव जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि सायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ फास्ट ट्रेकआव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नंगौ, जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय सन्दिपन गार्गखौ जायखिजाया समावनो खानाय जागोन। सिंगापुराव जुबिन गार्गनि रुंसारि जानाय जाथायनि साखिफोरनि गेजेराव सन्दिपन गार्गआबो सासे आरो जुबिन गार्गनि रुंसारि जानाय समावबो सन्दिपन गार्गआबो दंमोन होनना बे समाव खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, शेखर ज्योति गस्वामी आरो अमृत प्रभा महन्तमोनखौ सीआईडीआ एरेस्ट खालामबाय आरो बे समाव सन्दिपन गार्गनियावबो एसआईटीआ गुवारै सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दं आरो सन्दिपन गार्गखौ जेखिजाया समावनो खागोन होनना बे समाव मिथिनो मोनबावनाय जादों।